खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग चेनेल थोमखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे भगवान महरला सोनाफोर दामगाय एमफ्राय ब्लगखौ प्रजेक्ट मोनजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय नायदो आंनि हालोदा अखायाव माने थोरसि लथा सुवालासिनो एकदम खामसालि गुदियावसो साफाव लागायबाय आरोना सोनाफोर आङो बिराद अखा माने हरनिफ्रायनो जेबो राहा गैया जानायावथ' जाबाय बुदांनो ब्रेड दाउदै हाजबेना एवनानै होबाय जाखांबाय ओमफ्राय आरो माथो फैबाव बेजोंनो लोगोसे नै खोमा गैयै साराय बोरायखौबो लागायबाय आं बोराया खिथाबाय थाबाय आरोना बे साराया बिराद फुराना बेसेबां फुराना मा बायदिसिना आरोना होबाय आंबो खाजाना नालाय खाजाना फुराना खाजानाखौसो सामलायनानै दोननांगौ नङा होमबा सोनाफोर ओंखायनो लागायथारबाय आंबो नै साखाव होननानै एकदम जोंख्लाब होलायबावबायसो आङो नै साराय बोरायखौ बिराद फुराना साराय आरोना बे सारायनि सोमोन्दै कमेन्टआ फैगासिनो दङ सारायनि आखाइखौ बहा गारहरखो आब' सारायनि आखाइखौ सोर जाख्लाखो आब' साराय बायनायाव संनो हामादां बिमा ओमफ्राय बे साराया माने आं हाबा जायैनि सिगांनो दंखायोमोन आरोना ओमफ्राय बिराद मोजां जेबो सिथाबा गेजेराव एसे गावहांहां नुलायबावबाय थेवबाबो थाव जेबो गवा बिराद मोजां साराय आरोना आंनि हरैनो क'क्राझारनि बायदि नङा अराव मोननाय लोगो लोगो गोसोम जायोना आंना बे बिदि नङा आरोना बे मोजां जोंखोल फुख'बाथाय मोजां जाथारो टिं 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 नायदो गारा सनाफोर माथो आं मानसिफोरखौबो आखाइ फारसे गैयि एसे गोसोम गोफा सारायफोरावनो संनाय नुयोना बे प्रब्लेमखौ आं मिन्थिगासिनो जेबो नङा साराय मोजांबाथाय आखाइ बायनायबाबो गारा आखाइ मोननै गनायबाबो रावबो गारा जोंहाबो गारथ'आ र' बेसे गोबाव सोलिबावो मालायफोरना बेसेबां ओंखार आंना बेरे फुंजायावनो बेसेबांबा लुंगा बासन ओंखारखायो आरोना ओमफ्राय बे बासनखौ माजों सुदों होनबा अखा हादैजोंसो सुदों सोनाफोर थिंनि गोलैनाय आरो थिङाबो साफा जाजोबखाबायहाय सानथाम सानब्रै अखा हानायना लागायबाय दा जानो लागायावल' एसे आख्लाय खालामसै ओमफ्राय जोंहा ओरैहाय नै सबाय रुदों आरोना ओमफ्राय सबायजों जानो लोगोखौनो मोनासै बेस्रा दाउ सोंहैबाय दाउ मोनाखिसै ना सोंहैनोबो अखायानो नै लुखुर लाखा दा ना सोंहैयो ना मायो जारलासो बेखौनो रुनानै लागोनसै आं ओमफ्राय ओरैहाय खांख्रिखलाजों आलु भाजा एवनो थाखाय हानो होदों आरोना बेखौ आङो ओमफ्राय दाबो अमा आदारखौनो हैनो मोनाखै आरोना आङो मा होनो 9टा बारलायलायबाय दासो हैनो नागिरदों अमाखौबो नाहरदों आं माबा गांसो जागासिनो दं आरोना दैज्लां बोथोराव बिदिनो जायोना अमा थमाफोर थाबा एसे दिगदार जायो अब्लाबो दैज्लां बोथोराव साथा लानानै मावखानांखागोन नङा होमबा साथा लानानै मावनायनि मजायाबो आलदासो एखमबा आंना बिदिसो आरोना उन्दै गैयाबाथ' सिजानानैसो मावनो मोजां मोनबावो आङो दा उन्दै दङना फटखरिया भेजाल जाब्रबनो हागौ ओंखायनो जिफोरखौ फिलाबायनो हाया सोनाफोर अमा आदार हैना लागोनसै आं नै दाउ गिदिरानो गैथाराबो नालाय बाल न'आव बेस्रा माखौथ' जानो दाउ थाबालाय सबायजों जाजागौमोन ओमफ्राय नै बियो जोलै हिसाबैसो दोनदों होननाय खोनादों दा माइयाबो गैया जाहैबाय आरो नै बाखिथ' बेनो बोरियावनो जालागासिनो जालाय खिलाय बेयावनो बेसे हबावनो दाउखि दाउला भगबान जारलासो ओमफ्राय नै माइयाबो फैनो हासिगौ नालाय ओंखायनो एसे दै होनानै दोनसै आङो गाव फैनानै मावफैनोसैनो दहाय रायज्लायहरखाबाय दै होनानै दोनो ना मानो होननानै सोंहरखाबाय आरोना आङो दै होनानै दोनसै आरो दा मालाय खम जाबा गाव होफैगोन बे जै हो मोदोमफ्रुनोखा लोंग्रा मानसिफोरा बोरै थानो हानो मोदोमनायाबो मल मोदोमखायोना सनाफोर थाथ'थोंसै बियो ओमफ्राय आंना नै अमानि आदारा दंबावो सिन्था गैया जौ मावनायजों ग्रोब जागोन आरोना सेवाखै अखा हानाय मा हानायखाय आं बांद्राय बुरजा रुखायाखै ओंखायनो सेवबाथाय अमाफोराबो जानो बायोना बेस्राफोर लाफा खालामना थाजोब्बायहाय जोंनो मिलायनानै दै खालाय सापाति सुपातिफोरजों लगायनानै हैलाबायनोसै आं अमाफोर थाबालाय दै खालायफ्रा लस जाया आरोना ओमफ्राय अमाया एसे गिदिरबा थोआ जायोहाय जास्लाबानो गुन्दैयाबो ओमफ्राय बारा गैबावलासो आरोना सान्दुंबो गैया माबो गैया दैज्लां बोथोरनि खोथा माने मोजाङै सान्दुं दुंबा आङो माइ लाननानै मिलाव हैखानानै लानोसो सानदोंमोन आरोना खम जारला ओमफ्राय गैखाबावलासो खोमा आंबो नायबावाखैसो फारसेथिं बेखौनो थोब्ले माब्ले होथ'नोसै आं ओमफ्राय फिसाजोआ बिराद गोदो उन्दुदों आरोना नै ओमफ्राय आङो अमा आदार हैनाय खिनियाव बिफाया एसे पेक खालामबाय सनाफोर पेक खालामनाय समय जालायबाय आरोना इमारजेन्सि जालायबाय आरोना सनाफोर जायगा दाबसेयाव थानाय जाया जोंना बेबायदिनो खुसुर खासार खामानि ओमफ्राय बिखुनजो बिमायाबो फैगासिनो दङ दहाय फुङावनो फन हरदोंमोन आङो बिदिनो 8टासोआवनो रङिया मोनबाय होन्दोंमोन आरोना दा सानसुनि ओंखाम बेबो ग्रोब जाफैखासिगोन ओमफ्राय जाखांनानै दोनखांनानै अखाया बेसेबां गारा
जोङो दा बेलासियाव क'क्राझाराव थांफिनसैलाय आरोना सनाफोर ओमफ्राय नायलांबाय थादो जोंना मा मानि थाखाय थांफिननो नागिरदों मा मानि थाखाय ना अबेबा बेरायहैनो लागा दङ ना मा दङ ना गवायावसो थांनो होब्ला जोबफिनसिगोन गासिबो सेयार खालामलांगोन आरोना सनाफोर ओमफ्राय सनाफोर बेबायदि ट्राङा जायनि न'खराव फौजि दङ बिनि न'खराव थाखागोन आरोना स' जोंनाबो दङ आरो नै मालाय फौजि बिजानि खाजाना दं बेहाय गोदो लादाख थादाखाव थांबा सिमलाफ्राव थाबा मालाय बर्डाराव गाननाय बायदिसिना जुथा गोलाव कट गोलाव बायदिसिना मालाय रेडि सुइटार सुइटिर मालाय देनां बोरायबा गाननांगौनो बाबानि खाजानासो बेसेबांबा मजबुत मग मजबुत थोरसि बायदिसिना दङहाय मोननैयाव दंजोबो मालाय देनां गाननांगौनो बाबाया बबेखौबा सोरनोबा सोरनोबा हरबाय मानसिया हरथावगौ आरोना ओमफ्राय बाखिफोरखौ मालाय गावहा देनां गाननो दोनदों ओमफ्राय आंहा बेखौनो बाब मालाय नोंहा देनां बोरायनायनि रेडि दंखाजोबो ओमफ्राय आंहालाय माखौ गानो होमबा गावनिखौनो गाननांगौना फाग्ला अबे गावनि बेरे हाननायाव गानग्रा बायदि गिदिर जोख्लोबलायनायखौ आंहाबा बोरै गाननांगौ हा थफि नङा बाबानि कटखौ नों गाननो हागोन बाबारे बर'आव गानग्रा कटखौ जोङो बे नर्मेलाव गाननो हायो नामा थैनो आरो बुरै देहायाव आंहा गावनि कटखौबा बोरै गाननांगौ ग्लोम ग्लोम बेखौनो गाननांगौनो मालाय गाव गानलाय आं गानलाय मा होननाय जाखो बियो दङबो गांनै गांथामसो आंनिबो नाम लिरखानासो दोनबाय नामाथाय फाग्लाया देनां होनाय नङादां आंनो बायनानै बेखौनो होगोन बायदि मोनबाय बुरैबा ग्लोम ग्लाम ना आंबो नायलांसै बुरै जासिम नोंथांमोनजों सेयार खालामलांनो हागोन ना हाया आं सेयार खालामलांबाय थायोबा नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरोना आंखौ बुरै रायजासिम आङो इउटुब खालामबाय थाबा मायदि नुगोन सनाफोर खालामनांगौहाय माथो गानोना नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबा आंबो देखायलांबाय थाखानाय बोराय बुरैसिम आंनि जिबना देनां मादि जायो आरोना नैबेफोरो बेसेबां मा मानसि जाहैनो हायो मा मायो बाबा मा होनना बुंबावनो नोंखौबो आं दा खस्थ' मस्थ' लकेल ना लानानै फैमारबाय ने दा सबायजों गोथाव मिलौलायनाय संनानै होनोसै आङो सबायाबो जा अन्थाइ बासिनांदों बाबारे बाब बेसेबां दं बेयाव आधा केजिसो बारा ना जाबाय दे ना गोथांजों सबाय जाखावदोल' दा दाउ बयलार आरिफ्राथ' लायबा मोनो ओमफ्राय जायाना ओंखायनो एकदम मा जानो मा मानो जायो दाउ दिसिफ्राबो जोंथ' मोनजायोब्रा क'क्राझारावबो बायनानैसो जाया आङो लकेल नाखौ क'क्राझारावलाय दुनियानि लकेल ना नोंहासो मोनजानाय नङा दा नों जादो आरो माथो ससे बारा होगोन आं ससे बारा मिथिबाय दे बेलाय माथो सुयो सिबाय आंहासो सुनाय जाया एकदम मासुलिलि दोननाय जायो स्कुटि बोरायखौ बेहा फैबाथाय मालाय सुलुबाय थानो मोजां मोनो हाब्रुना बाला दागान थाया नोंजों मालाय सखानो दे मावथि जोहोलाव खांख्रिखलायाबो थाइनै थाइथाम ल'खासैमोन बेखौनो एसे एवबाय नायदो सोनाफोर साराय आंना जोंख्लाबजोब्बाय देखसा जया खारायदो कि सका करसुमय आइता आहिया गमे नापाबयता कार बलि कबो खारायदो बेखौ जे बिमाया फैनानै सिनायफैनाय नंला साराया बे नङामोनथाय होनलायसिगोन आरोना नाया ओमफ्राय कन्टिनिउ सोनाफोर माखासे एवखांबायानो देखायनाय जायासै ओमफ्राय मा होनो नैयो फिसालायाथ' ओंख्रि जायानो होनना बुंजासै ओमफ्राय फिसाया मालाय ससे जालायलायनो मा होनना बुंनो ओमफ्राय ओरै गाइखेर ओमफ्राय सबायाबो ओरै रेडिखानाय खारैयाबो ओमफ्राय नै एकदम नाम्बार वान ना मा होनो बिफा नाम्बार वान बथलावसो सोनानै दोनबावदों खुनु खोथा गैया आरोना लोंसै फिसाजों गाइखेर दौगोनसै आं ओरै एकदम नांगे फुंगे दङ सानैजों ब्रेड लानानै रेडि नोंसोरनाफोर नुनायावसो नोंसोर माबायदि नुखोथाय मबाइलावहाय खिन्थु ओंख्रिया बिराद गोथाव महर लाबायमोन आरोना नै नाखौबो होसननानै लाखाबाय आङो एसे फुर गोदौथोंसैल' गंगार दुन्दियाफ्राबो जोबस्रांलांजोब्बाय माबा जोंनाव बोरैबा आगोलावसो बिराद दङमोन हा हु खोनानै बोरैबा फबजानाय दोंनै दोनथामल'सै र' गथ'आ लायदों आरोखि गंगार दुन्दिया होबानो मोनोसै ओमफ्राय ओंख्रि संग्राफ्रा मासि होंगो दोंगो आं हाला होरो फेमिलि नालाय फेमिलिथारसो जाहैबाय आरो जोंना ने गैथाराहाय नै है आगोलाव मान दंमोन ना जोंनाव बिफा हा खोनानैनो साफा नै बरिया जाबाय साखिनायदो सोनाफोर ओमफ्राय आं जाखां लोंखांबो खुसुर खासार गोबां खामानि मावनानै ब्लगखौ लाजोबनो हायाखिसै आरोना बिदिनो नै सिदा मा फैनायनिफ्रायसो लाबाय आङो ओंखाम जाखांनानै मालाय नै मैगं बासिबायानो गावनो लाबोफानानै फैदों माबा माबि बोथोराबो एसे स्रां जाबाय जालियालाय गावसिनि ना मामोन ए
थांबाबो थफ्ला फैबाबो थफ्ला रेडि ओंखारथ'लायबाय जोङो बिबायाबो मा होनो उन्दुनो जया गेटटा बन्द' करबिथ' गुरु हमाबो मा होनो गारि गाखोनानै फैनाय ना बासजोंसो फैदों मेंबायनो ओमफ्राय उन्दुबाय आरो ना जेने थेने बिजायल' लाबाय उन्दुदो होनबाय जों ओंखारबोबाय आरो भिडिअ लाबाय थालायलायासै आं सनाफोर सफैनानै ओंखाम जाबाय उन्दुबाय बेहाबो थांथ'नोसैलाय कुसुर कासार खामानियानो बिदिनोबा बांला होननायनिफ्राय मेजिकसो गाखोखागोन नालाय सनाफोर ओंखायनो आरो जाब्बावबाय ओमफ्राय एकदम न'निफ्रायनो दिनै खावसे जिरायनानै फैबाय आङो मानसिफोरखौ बाथो रिक्सा लेंहरासै आरो ना बोथोराबो बिराद गुसुमोन ओमफ्राय थांगासिनो आरो बेनिजों लोगोसेनो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै सनाफोर गोलाव खालामला स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ